हेल' लोगोफोर खुलुमबाय बयखौबो आंनि बे इउटिउब चेनेलाव नोंथांमोन बयखौबो बरायनानै लाग्रोनाय जाहैबाय। नोंथांमोनहाथ' नैबे जन कार्जि बिथांखौ बयबो सिनायखायो नङा होनबा? नोंथांमोनहा बिथाङा हिन्जाव दंना गैया मिथिया नङा होनबा? बिथांजो प्रिति नार्जिनारि बिथां खुगानिफ्रायनो मिथिना लादो आरोना। नै भिडिअखौ नायदो। हेलो रायजोफोर, दिनै आं नोंथांमोननोहाय एक्टर जन जानो हागौ नोंथांमोना गोबाङानो मोनथियो आरो गोबाङानो मोनथिया जे आदा जन कार्जिया हाबा जादोंना जायाखै आरो बिथाङा सोर। एक्टर जन कार्जियानो जाहैबाय आलायारन मुभियावहाय एक्टर रल लानाय गम्बर बिथांनि आंगो बिसादला। थ' नोंथांमोना नायनानै लादो, नैबे आंनि सेराव जिरायनाय आब'आनो जाहैबाय आदा जन कार्जिनि मिसेस आरो बिथांमोनहा सासे जोबोर अनथावथाव क्लास 6-7 आव फरायनाय गथ'बो दङ। स' ओरैनोथ' जोंना आदाया बिराद हेन्डसाम सिक्स पेक गोनांलाय नालाय सिख्लाफोर एखायनो हाबा जायाखै होननानै सानफ्लांनो हागौ आदा जनखौ, नाथाय जोंना बाजै दंखायो दै पारमानेन्ट। स' जोंना बाजैयाबो नायनो ओरैबादि बिउटिफुलखा आरो बेबहारफ्राबो बिराद मोजां। स' आदा जना लाखि होननानै आं सानो। स' आगोलनि मुभि बिहामजो रानियावहाय जे बिहामजोनि रल लानाय बेनो जाहैबाय आदा जन कार्जिनि वाइफ। अब्ला नोंथांहा मिथिनो हाबाय नङा होनबा? बिथां जन कार्जि बिथाङा हिन्जाव दं आरो गथ'बो दं। नोंथांमोनहाबो भिडिअखौ मोजां मोनोब्ला लाइक आरो गोदानै चेनेलाव फैदोंब्ला साबस्क्राइब खालामना होदो नङा होनबा लोगोफोर? भिडिअखौ शेयार खालामदो आरो बिदिब्ला लोगोफोर भिडिअआ बेखिनियानो। बाय बाय।